जों दिनै बेथेस्टा प्रेयार मिनिस्ट्रियाव हांख्रायना लाबोजानाय जोंनि गेजेराव जे आलासि दङ गोबाव समनिफ्राय इसोरनि हाबा मावबोनाय आरो खोब मोनसे एक्सपिरियेन्स गोनां सासे व्यक्ति रेभारेन्ड रन्जित इसवारी फाउन्डार अफ बेथेस्टा प्रेयार मिनिस्ट्रिनिनो सासे गोगोमै मावग्रा बिथां रेभारेन्ड आरो लोगोसे आरो हांख्राय हरजानाय जोंनिनो रिटायार एमप्लयार SBI क'क्राझारनि मानगोनां मुस्रि नरेश नार्जारी बिथां जोङो हांख्रायना लाबोबाय आरो लोगोसे जोंनि गेजेराव दङमोन डिमाकुसि सालम प्रेयार मिनिस्ट्रिनि फाउन्डार जावेद दैमारी बिथांखौबो आङो बरायना लाग्रोबाय आरो लोगोसे जोंनि बे जेसेबांनि इन्टारभिउआव थानाय सोद्रोमाफोर गासैखौबो आं बरायना लाग्रोनाय जाबाय गोजोन्थों। दिनै गुबै मोनसे जोङो इन्टारभिउखौ लानो नागिरदों दुंहाव हाव थासारि महामारिनि मोनसे खैफोद फैदों जोंनि गेजेराव जिथुनिखि कर'ना भाइरास आरो बे कर'ना भाइरासनि गेजेराव बहुद मानसियानो जिउ खहा जाबाय बिनि दसेनि उनाव जोङो गुमा गयं बेफोरबायदि बिरबोनाय मोनसे जों नुदों बेबायदिनो बांग्रि दैबाना बायदि बायदि जालांनायखौ जों मोनदों। दा बाव जोङो बेखौनो जोङो बुजिलायनो नागिरदों जे बाइबेलाव जोंनि बे थासारिनि सायाव बाइबेलाव मा फोरमायदों बेखौनो आङो सोंनो थाखाय दिनै जोङो रेभारेन्ड रन्जित इसवारी बिथांखौहाय आङो खावलायहरदों बिथाङा बिनि बिबुंथिखौ होगोन। दा आं नोंथांनाव सोंदों जे कर'ना भाइरासनि सायाव नोंथाङा मा बिबुंथिखौ होगोन? बयनिख्रुइ गिबिसिनाव फोरबोआ बाख्नाय जाग्रोथोंसै। बिनि गेदेर दयानि गेजेरजों दिनैनि बे मेलाव आङो बेथेस्टा प्रेयार मिनिस्ट्रिनि जानानै पार्टिसिपेट होनो मोननो हानायखाय आरो दानि दुंहाव जाबाय थानाय सिटुएसन जेरै कर'ना भाइरासानो होन दावहानि खोथानो होन फ्लाडनि खोथानो होन आंखालनि खोथानो होन बेयो गोदानै जानाय जाथाय नङा होननानै आङो बेखौहाय एकर्डिं टु दा स्क्रिपचार्स बाइबेलजों रुजुनानै नायनायाव आं गोदानै जानाय नङा होननानै बुंदों। मानोना बेखौ यह'वाया प्रफेट्सफोरनि गेजेरजोंबो बुंदोंमोन। नोंथाङा जयेल 2:10 नायोब्ला बुंदों आं पृथिबिखौ सोमावगोन आं बुहुमखौ सोमावगोन आं अख्रांखौ सोमावगोन आं लैथोखौ सोमावगोन आं राजाफोरखौ सोमावगोन होननानै जोङो नुनो मोनदों। आरो जों आरोबाव बे जाबाय थानाय दायो कर'ना भाइरास दावहा फ्लाड गुमा गयन ओंखारगौखौहाय बाइबेला बेखौ क्लियारलि बुंखादों। जिसु ख्रिस्ट'आनो बुंदों। जों मार्कसनि 13 जों 6निफ्राय लानानै जोङो 10% जेब्ला नायलाङो जिसुआ बेवहाय जागोन जाथायखौ आं बर' बाइबेल दङना बर' बाइबेल लाबासो आसामिसाव फरायदों आसामिसावखौनो आं फरायना होनायसै। बेवहाय मार्कनि 13
आङो 6निफ्राय आरो 7निफ्राय फरायनायसै কিন্তু তোমালোকে ৰণৰ কথা আৰু যুদ্ধ হবৰ সম্ভাৱনা বাতৰি শুনিলে বেকুল নহবা এইবোৰ ঘটিব লাগে কিন্তু তেতিয়াও শেষ নহয় কিয়নো জাতিৰ বিৰোধী জাতি ৰাজ্যৰ বিৰোধী ৰাজ্য উঠিব ঠায়ে ঠায়ে ভূমিকম্প আকাল হ'ব ये जाथनार आरम्भनि होनना बुंदों दा आं बेहाय सोंनो नागिरदों दा बे बाइबेल जिथु भार्सा जोंखौ बेंफ्रुथिखौ होबाय थारमाने मा बे जोबथा मुगा होननानै जों साननो हायो नामा बे जोबथा मुगायाव जिसुआ जेब्ला बुंदोंमोन गावनि गननैनि फैफिननायनि बेलायाव अब्ला स्रोदै सोलोंग्राफ्रा जिसुनाव सोंदोंमोन नोंनि फैफिननाया माब्ला जागोन आरो बिनि हांखोआ मा बिनि हांखोआ मा अब्ला जिसु ख्रीष्टआ गावनि सोलोंग्राफोरनो गाव फैनायनि सिगाङाव जागोन बाना लोमगोन बांग्रि मावगोन जाथिया जाथि सिखारगोन दावहा जागोन गुमागोयाव ओंखारगोन मरण जागोन फोरबोआ बे गासै बाथ्राखौ गाव फैनायनि सिगाङाव जागोन होननानै जोंनो मोनसे सिगनेल होखादों मिथिहोग्रोखादों मानो मानोना जोंखौ साफ्रोमखौबो सांग्रां खालामनो थाखाय आरो सांग्राङै जों थायो बेनिखायनो फोरबोआ बे बाथ्राखौ बुंग्रोखादोंमोन दा मानसिफोरा गोबां गिख्रंदों बेनो जोबथा मुगा जानो हासिगौ मानोना जिथुनिखि बेफोरबायदि सम सफैयो होननानै बुङोब्ला बेयो मानसिफोरा गिख्रंदों सोरबा सोरबा माने 1 मिनिट केन्डेल सावनानै आर'जबो खालामनायखौ जों नुनो मोनदों माने गिनायखौ लानानै आरो खायसेया होनदों जे कर'ना भाइरासखौ हामोब्ला कर'ना भाइरासआ हामो साहा गोजा लोंनानैबो हामो होननानै मानसिफ्रा फोथायसोनानै साहा गुदुंबो फुदुंनानै हरनि 1टा 2टासेयावबो लोंनायखौ जोङो नुनो मोनदों दा मा बेफोरो खोमसि फोथायनाय जाखो ना बले माबा मोनसे अपप्रचार जाखो बेफोर बिषयाव प्रभु जिसु ख्रीष्टआ गासै बाथ्राखौ बुंलांखादोंमोन आं फैनायनि सिगाङावहाय भारी खहा बाहुआ दैफोर ओंखारगोन जों एखे बाथ्राखौनो जों साननानै नायनि जिसु ख्रीष्टनि फैनायनि सिगाङाव मा बुंदों जों बे बेलायावहाय आङो मथि 24नि 23 आरो 24 बे मोननैखौ आं फरायनि তেতিয়া যদিও কোনেও তোমালোকক কয় চোৱা খ্ৰীষ্ট ইয়াত আছে বা তাত আছে তথাপি বিশ্বাস নকৰিবা কিয়নো ভাৰী কোৱা খ্ৰীষ্ট আৰু ভাৰী কোৱা ভাৱবাদী ওলাব এনে মহৎ চিন আৰু অদ্ভুত লক্ষণ দেখাব যে সাধ্য হ'লে মনোনীত লোকবিলাককো ভুলাব That means गाव फैनायनि सिगाङाव जिसु ख्रीष्टआ जोंनो मोनसे संकेत होबाय जे भारी खहा भावबादि आरो भारी खहा ख्राइस्ट होननानै बुंखादों अब्ला जों बेखौहाय दासिमावबो जों बे एलार्ट जायाब्ला जों बाइबेलाव जेब्ला फरायो जोंनि फोरबोआव खननैनि फैनाया जोमैनि रडजोंसो फैगोन डाइरेक्ट बुंखादों जों बे मथिनिनो 24नि माबायावहाय 27आव नायोब्ला बियो ओरैबायदि बुंदों कियनो बिजली जेनेके भूपाলৰ পৰা ওলাই পশ্চিম পাললৈ প্ৰকাশ কৰে সেইদৰে মানুহৰ পুত্ৰৰ আগমন হ'ব
अखा मोफ्लामनाया जेरै मोफ्लामनानै मुहुर्तआवनो सानजाजों मोफ्लामब्ला सोनाबसिम सहैयो आरो फोरबोनि फैनाया बेबादिनो अखा मोफ्लामनाय बादिनो आरो बियो स्राय बुंदों आं जोमैनि रडजों बा आरियाव जोङो थिनहरजानाय से बालाबनि जिसे सिरियावहाय बिहेक खालामनानै 11 फदनाव बेबादि बुंदों हे गालिल देहर মানুহবিলাক তোমালোকে কিয় থিয় হৈ আকা হলে চাই আছা এই যে যীশুক তোমালোকৰ ওচৰৰ পৰা স্বৰ্গলৈ নিয়া হ'ল তোমালোকে যেনেকৈ তেওঁ স্বৰ্গলৈ যোৱা দেখিলা তেনেকৈ তেওঁ আকৌ আহিব बेवहाय जों नुनो मोनदों जे जिसुआ जोमैनि रडजों लांखो जादों आरो बियो जोमैनि रडजोंनो फैफिनगोन नाथाय दिनै मानसिफ्रा बुंदों दा आं इउटुबाव नुदों रुसावबो आंनो ख्रिस्ट'आ होननानै बुंबाय आरो सोमोनांथाव खामानिखौ मावनानै खोन्थानायाव नोंनो होननानै रुसाव गैयालाबो 40 लाख मानसिफ्रा फोथायदों होनना बुंदों आरो गासै साराबा आरो वर्ल्डआवबो बिनि शिष्यफ्रा जाबाय होनना बुंदों जोंनि भारतआवबो जाबाय होननानै खोन्थादों दायो आरो फिलिपिनाव जादों आंनो ख्रिस्ट'आ फैगोन ना आं फैबाय आरो सोमोनांथाव खामानिखौ मावनानै दिन्थिदों बेवहाय जोंहा घबरायनांगौनि जेबो खोथा गैया होननानै आं नुदों मानोना जिसुआ बुंग्रोखादों भारिखवा अर्थात नंखाय ख्रिस्ट'आ संसाराव फैगोन मानो आं नुदों बियो बिश्वासिफोरखौ बिश्वासनिफ्राय नष्ट खालामनो थाखाय बेनिखायनो दायो बे दा जे कर'ना भाइरास जादों बे भाइरासनि बेलायावबो दिनै 2000 बोसोरनि सिगाङावनो फोरबोआ बुंखादों बे गासैखौ फोरबोआ बुंजोबखादों नाथाय दिनै बे समावहाय जिसुआ बुंदों नोंसोरो सिरि मोननानै था होननानै जोंखौ बुंदोंमोन नाथाय जों माबोरै सिरि मोननानै थानांगौ जों बिनि माबाखौहाय स्कपखौ दिनै लानो नागिरनोबो हायाखिसै नागिरना लानो रोङाखिसै नाथाय आं नुदों दिनैहाय सिरि मोननायानो बोथोरा जागोनखाय आं गाज्रिखौ गारनानै फैनायासो सिरि मोननाय बिसोर थट मोनबाय आं गाज्रिखौ गारनानै मोजाङाव फैयाला आं अरगेङाव गारजागोन होननानै बेनिखायनो नैबे बेलायाव आं बेखौनो बुंदों कर'नाया गोदान नङा जागोनखौ फोरबोआ सिगांनो खोन्थाखादों दा बर'फोरा फोथायनायाव माबायदि खालामनांगौ जाखो दा माने माबायदि मोनसे माबाखौ होगोन एक्सप्लेनखौ होगोन बे बर'फोरनि फोथायनाय जिबनखौ अबश्य आं बे बेलायाव बुंनो बर'नि फोथायनाय बा सोरबा जातिनि फोथायनाय आंबो डिफारेन्सखौ बुंनो गोसो जाया फोथायनाय आरो बेवहाय आं बेबादि नुदों जेखौहाय आङो फोरबोखौ माबादि फोथायनांगौ जि फोथायनायजोंसो आं दिनै फोरबोनि सिगाङाव धोरोमिया होनजागोन अब्ला दिनै जोंनि फोथायनायाथ' गासैबो जिसुआ जे इसोरनि फिसा होननानै फोथायखायो आं फोथायाखै बेखौ बुङा नाथाय आं नुनो मोनदों दिनै इसोरनि फिसा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायो खिन्थु भरसा गैया आसा खालामाखै
जुदि दा जोङो बिखौ जोंनि त्रानकर्ता जोंखौ बासायनो फैबाय होननानै जोङो बिखौ फोथायबायब्ला आंनि थांनानै थानाया बिनि गेजेरजोंसो होननानै आं बिनियाव मानो भरसा खालामनो हायाखै बेनिखायनो बे अकल बर'निल' नङा अबश्य गासैबो दिनैहाय फोथायनायाव गासैबो उनस्लदजोब्बाय उन जालांबाय डेट मिन्स आं बेखौनो नुदों इसोरा जि बाथ्राखौ बुंदोंमोन इसोरा जि बेबस्थाखौ जोंनि लागै होदोंमोन मानसिफ्रा बे बेबस्था आरो बे बाथ्राखौ मानियैयाव जोंनि फोथायनाया दिनै बेरखाङाखिसै अब्ला दिनै नाय आं बेखौनो नुदों एकर्डिं टु द स्क्रिपचार्स जों धोरोमिया आं बेखौ बुंबोबाय थादों जों धोरोमिया होनजानोब्ला मा मोजां मावनाय आं मोजां खामानि मावोब्ला आं धोरोमिया जाबाय आं सोरनोबा गाननो हरबाय सोरनोबा जानो हरबाय आरो आङो सोरनोबा लोंनो होबाय आङो साननो नामा बेखौनो आं धोरोमनि खामानि आं मावबाय आं धोरोमिया जाबाय नाथाय आसलते बाइबेलाव आं बेखौ एकर्डिं टु द स्क्रिपचार्स नुनो मोनदों अब्राहामाबो मावनायजों धोरोमिया होनजासै फोथायनायजोंसो धोरोमिया होनजादों जों नाय जेनेसिस जागायजेननाय 15:6 बुंदों अब्राहामा प्रभुनि फंफ्रोमबो बाथ्राखौ फोथायनायखाय मानिनायखाय इसोरा बेखौ धोरोमिया होननानै डिक्लेयार होदों मा खोथा जों बे बिषयखौ साननानै नाय जियास पसिबल नङा अब्राहामा 100 बोसोर आरो सारिया 90 बोसोर जाबाय इसोरा अब्राहामखौ बाहेराव लिंलांनानै बुंबाय गख्रांथिङै नायदावबाय मा नुखो हाथरखिफोर हायोब्ला सानदो एसेबां हाथरखि आं बोरै साननो हागौ होननानै बुंबाय आं नोंनि जेनेरेसनखौ बे अख्रांनि हाथरखि बादि खालामगोन होमब्ला फारसेथिङै जों नायोब्ला बिनि बैसोआ 100 बोसोर गथ' मोननायनि खुनु सम्भाबना नंलिया अब्लाबो फोरबुनि बुंनाय बाथ्राखौ बि फोथायनायाव भरसाजों फोरबु मावनो हायि फोरबुआ हरा बे नङा फोरबु मावनो हायि जेबो गैया होननानै फोरबुनियाव आसा खालामदों आरोबाव सोंथि सोंनो जुदि दंबावोब्ला आङो आदा नारजिनारि नरेश नारजिनारि नोंथांखौ आङो जोंनि आलासिनि गेजेराव माबाफोर सोंनो गोनां दङब्ला बेखौ सोंनो हागोन नोंथाङा आङो सिगाङावनो आं इसोरखौ हामबायनो बुङो आंनि मोनसे सोंनाय दङ जे जों ख्रिस्टान बिदा फंबायफोरनि गेजेराव फोथायग्राफोरनि गेजेराव दिनै गाबोननि जे कर'ना भाइरासनि बेबादि गिथावथाव महरखौ नुनानै जोंनि गेजेराव फोथायनाय आरो अनलायनायखौ आङो खम जालांबाय बादि होननानैहाय आङो मोनदाङो बेनि सायाव जोंनि रेभारेन्ड रन्जित नार्जारिया माबाफोर इसोरिया माबाफोर बुंनो हागौ नामा बेनिफ्राय हामबायसै नोंथां नार्जारि बे बिषयाव जे नोंथाङा मोनसे मिथिनो लुबैदों बा सोंलु सोंदों आरो भाइरासनि गेजेरजोंनो दिनै गिख्रंनाया फैनायाव नाम्बार 1 जोंखौ गोजान खालामबाय नाम्बार 2 जों लोगो लाज्लायनो गोब्राब मोनबाय आरो बिनि थाखाय जोंनि अननाया गोजाननिख्रुइ गोजान जालांखागोन आरो नैबे बिषयाखौ आं साननानै नायदों बाइबेलजों जों रुजुनानै नायोब्ला
आं दहायनो बुंदोंमोन दिनै जों फोरबोनि सायाव जायफ्रा भरसा खालामदों आरो बे फोरबोनि सायाव भरसा खालामनाय व्यक्तिफोरहा मायाव गिनांगौ दं जों खारान्थियाव मोनसे बाथ्राखौ जों नायनि गांसेनि करन्थियान 15 अध्यायनि 25-26 आरो माबाखौ 54 बे मोननैखौ आं फरायगोन खोनासंदो गांसेनि करन्थियान 15 अध्यायनि 25 आरो 26 কিয়নো যেতিয়ালৈকে তেওঁ সকলো সূত্ৰ তেওঁৰ ভৰিৰ তল নকৰে তেতিয়ালৈকে তেওঁ ৰাজত্ব কৰিব লাগিব শেষ সূত্ৰ যি মৃত্যু তাকো লোপ কৰা হ'ল মাবেয়াव 54-55 मा बुंदों खोनासंदो पाछे जेतिया এই কয়ৰ পাত্ৰই অকৈতা আৰু এই মৃত্যুৰ পাত্ৰই অমৰতা পিন্ধিব তেতিয়া এই যি কথা লিখা আছে বলে জয়ৰ অৰ্থে মৃত্যু গিলি কোৱা হ'ল হে সিদ্ধ হ'ল হে মৃত্যু তোমাৰ জয় ক'ত হে মৃত্যু তোমাৰ হুল ক'ত दा बुहुम जानायानो जोंखौ डिफारेन्स खालामनाय डिबेट खालामनायानो बेबादियै जों सानदों जे बिनियाव भाइरास दं गिनायखौ सोलाय दा जोंहा समाबो लावद्रायबाय दा बेनिखायनो जोङो बे मा होनो प्रग्रामखौ एसे दोनथ'नांसिगोन जोङो बुजिबाय जे कर'ना भाइरासनि सायाव जितु रेभारेन्ड बिथाङा बेंफ्रुथिखौ होबाय जोंनि फोथायारिफोरनि थाखाय मानोना कर'ना भाइरासआ बे मोनसे गिथावथाव गिख्रंथाव मोनसे बेनो जोबथा बे नङा बे जागायजेननायसो होननानै जों बुजिनो हाबाय इसोरनि बोसोना जोंखौहाय बुंबाय आरो लोगोसे जों सोंदोंमोन मा बे कर'ना भाइरासखौ सोखानो थाखाय मानसिफ्रा सोरबा प्रफेटआ बुंनाय बायदि लाल साहा लोंनानै हामो होननानै मानसिफोरखौ मोनसे अपप्रचार खालामदोंमोन गोबाङानो लोंदोंमोन बेबो नंखाय भुवा होननानै जोङो बाइबेलनि बोसोनजोंनो मोनफिनबाय आरो जोबनायाव कर'ना भाइरासजों जोङो अनलायनाय ख्रिस्टीय अनलायनाया गुसु जाबाय नामा आरो बेबो नंगौ जोङो गोबाव सम माने बे कर'नाजों बेमार सन्देरगोन होननानै भाइरास सन्देरगोन होननानै गोजान जाबाय सन्देह थालायनायाव आरो मोनसे जिथुनिखि रिलेशनशिप दंमोन बे रिलेशनशिपनिफ्राय जोङो एसे गोजान आनज्रायना थानांगौ बायदि मोनसे अनुभब जादों बेनिखायनो जों बेनि सायाव मोजाङै बुजिनो हाबाय बेनिखायनो जोंनि गेजेराव मोजाङै बेंफ्रुथि होनायनि थाखाय रेभारेन्ड नोंथांखौ जों रोजा रोजा हामबाय होनाय थाबाय आरो लोगोसे जोंनि गेजेराव रिटायार एमप्लयार SBIनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि क'क्राझारनि NELCनिबो सासे सिनियर मेम्बार आदा नरेश नार्जिनारि बिथांखौबो आङो बे प्रग्रामाव लोगो लिंहरनायाव सफैनो हानायखाय हामबाय होननायजों दिनैनि बे प्रग्रामखौ आं एसेल' दोनथ'नो सानदों इसोरा बयनिबो सायाव रोजा रोजा बोर सारफ्रावथों गोजोन्थों